थांनाय 22 फेब्रुवारि खालि जतिका बसुमतारी बिथाङा हरखाबै रुंसारि जालाङो। बिथांखौ जों मिथिना मोननाय बायदिब्ला बिथाङा सानजारि नोगोर हारिमु आफादजों गोबां खामानि मावफादोंमोन। दा बे समाव नोंथांमोना दिनै जिहेतु जोंनि बर'नि नेमखान्थि बायदियै जिहेतु दसा गारनाय बा 10 दिन दों बेनि दसा क्रिया खालामनाय बे हाबाफारियाव नोंथांमोना दिनै बिथांनि जिहेतु दसा क्रियायाव बाहागो लादों आरो बिथांनि सायाव नोंथांमोना हारिमु आफादनि जानानै माबायदि थांखि एबा माबायदि हाबाफारि लानानै नोंथांमोना दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंगोन बेनि सायाव एसे बुंथिनो थाखाय गुरै खावलायनाय। गिबियावनो निउस पर्टेल बुथुमगिरि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय आरो लोगोसे बे समाव जोंनि सानजारि नोगोर ख्रिस्टि हारिमु आफादनि गासैबो मोसाखावरि बिनानाव आरो दैदेनगिरि बिथांमोना सफैनो थाखाय आङो गोसो गोरबोजों आंनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा जोबोद दुखु मोनदों जोंनि सासे गोख्रों ख्रिस्टि मोसाखावरि बिनानाव जतिका बसुमतारीया रुंसारि जालांबाय। दा बुंनोबो बोरैबा मोनो बिथांनि रुंसारि जानायखौ जोङो मुंखौबो लानो बायो। दा बेवहाय जोंहा गोबां खहा जाबाय आरो बिथाङा सासे बिराद राफोद मोसाखावरिमोन आरो जोंनि बर' माहारियाव एसेबाबो हारिमु आयदायाव बिथांनि बिहोमा होलांनायखौ जोङो अनसायो आरो बाख्नायनांगोन। दा जोङो जोबोद दुखु मोनदों गोसोआव बुंस'नो हाया जों बिथांखौ माबायदि बिदाय होगोन। दिनै 10 सान जाफैबाय दिनै दसा जतिका बिनानावनि। दा बेवहाय जोङो फैनानै बिनानावनिसिम जोङो जाहाथे थांनाय समफ्राव जोंनि दाय दोफोनफोर दङमोनब्ला जोंखौ निमाहा होनानै जोङो बिबार बारसे लानानै जोङो बिथांखौ जों मान बावफैदों आरो बेवहाय बुंनोनो बोरैबा मोनो बिथांनि जिउ गोमानायाव जोङो माने शक जादों आरो दाबो फोथायनो हाया दाबो दं बायदि मोनबाय थायो। ओंखायनो जाहाथे उन समाव जोङो बिथांखौ अरायबो गोसोखांनांगोन। जों बहाबा हारिमुनि आयदायाव बिथांनि बिहोमा होनाया गोबां दं होननानै जों सानो आरो बियो 16-15 बे बैसोनिमोन आरो क्लास 9-10आव फरायनायमोन। 9-10 माने बिथाङा एसे गावनि रिजाल्टआ एसे माबा जादोंमोन खोमा मार्क खमनि थाखाय थेवबो फरायगासिनो दंमोन। दा बेखौल' सानो गोबाव समनिफ्रायनो बिनानाव जतिकाया जोंजों हारिमु आयदायाव ओंखारनानै ज' जोङो खामानि मावनायाव जोंखौ हेफाजाब होबोबाय आरो गोबां जों प्रग्रामबो गाफाबाय बिनानावजों आरो दा न'खरनि बिमा बिफायाथ' दुखु मोनखागोन जोंबो जोबोद दुखु मोनदों आरो गावनि नायलुजाल' फिसाजोआ जे देरखानाय लावखानायैनो अबथिराया जिउ खोमायोबा जिउ गोमालाङोबा गोसोआव निस्सय दुखुआथ' थाखागोनखा। दा ओंखायनो जों बेखौनो बुंनो सानो जाहाथे दुखु खालामनानै मा मोनबावनो जि जाबाय जालांबाय नाथाय उन समाव जाहाथे जोंनि बे बिनानाव जतिकानिनो गोबां लोगोफोर दङ मोसाखावरि बिनानावफोर दङ जाहाथे गावनि फिसाजो बायदि बै जोंनि मोसाखावरि बिनानावफोरखौ नायनानै ज'यैनो गोजोननाय थागोन आं बेखौ खावलायो आरो जोंथ' जेबो होनो हाया जि हादों जों बेखौ मदद खालामनांगोन उन समावबो जों बेखौ फोरमायो। सुबुंनि जिउ गोमानायाव माबा मोनसे निस्सय जाहोन थाखायो दा बेखौ मुं लानानैबो जेबो लाब गैला आं सानो आरो मानो होनबा बिथाङा फोरमायलांनो हायासै जोंनि गेजेराव आं मा जादोंमोन मा जायाखै बेखौथ' रावनि सिगाङाव मोजाङै फोरमायलांनो हायाखै। ओंखायनो दा बिथांनि जिउ गोमानायाव दे सोरखौबा मुं सुबाय बेखौ साना निस्सय बिनानावनिनो गोरोन्थि जाबाय मानो होनबा जिउ गोमानायावथ' माबा मोनसे मुं लानानै थैखायो मानसिया सानसेबो। आंबो सासे हारिमु दैदेनगिरि हिसाबै आङो बेखौल' खावलायो जाहाथे गावनि माबा मोनसे दुखु दाहा दंबा बियो सेयार खालामलायनांगौ फोरमायलायनांगौ आरो गावनि लोगोआनो जा बिमा बिफायानो जा बिदा फंबायानो जा गावनि रिलेसनसिप माबा मोनसेयानो जा मोजाङै फोरमायलानांगौ आरो जुदि जायनो फोरमायदों बे सुख'नो हायाबा आरो गुबुन सासेनो फोरमायनानै जोङो सल्भ खालामनो नाजानांगौ आरो दा जोंबो बिनानावाथ' जोंनो फोरमायनानै होलाङासै मा जादोंमोन मा जायाखैमोन दा बेवहाय जोंहा दुखु थाबाय। जों दा सानदों बिनानावा निस्सय माबा मोनसे फोरमायोमोनबा जों बिथांनि दुखु दाहाखौ जों सुफुंनोबो हागौमोन आरो माबा मोनसे दुखु दाहायाव सानब्रेनानै जे गावनि
जिउखौ अबिथिरा खोमानांगौ आं बेखौ साना आरो बियो एसे मुगैथाव लाजिथावबो जायो जाहाथे बिनाव फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि फंबाय बिनानावमोना जाहाथे बेफोरबायदि खालामा आं बेखौ खावलायो जाहाथे माबाफोर दुखु दाहाफोर दंमोनबा माबा मोनसे प्रब्लेम जादोंमोनबा बेखौ फोरमायलायनांगौ लोगोआनो जा बिब' बिमा बिफायानो जा ओन्दै फ्रेन्डलि फोरमायलायनांगौ आरो होमबाना फोरमायलायबा माबा मोनसे सलुसन मोनफ्रोमबो जाथायनि सायावथ' सलुसन थाखायोखा जों बेखौनो आर'ज खालामनो सानो जाहाथे जेरैबायदि फैदोंमोन बिनानावा समायना रमायना महर लानानै जोंनि गेजेराव दा गैला बिनानावा रुंसारि जालांबाय जाहाथे इसोरनि आफा आनान गसाइनि बोरजों आरो अनसायनायजों जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो उन समाव जुदि बिथाङा जोनोम जाफिनोबा मानसि महरैनो बेफोरबायदिनो जोनोम जाफैफिनदो जोंनि गेजेराव आं बेखौ खावलायो थांनाय 22 फेब्रुवारि खालि जिहेतु नोंथांमोननि दोमैलु प्रडाक्सननि सासे एक्ट्रिस फावखुंग्रि जतिका बसुमतारिया नोंथांमोननिफ्राय हरखाबै गोमानानै थांबाय दा नोंथांमोना बिसोरनि न'खराव जिहेतु दिनै हारि बर'नि नेमखान्थि बायदि दसा होनाय बे दसा होनाय हाबाफारियाव नुजाथिफैदों बेजों लोगोसे दैमालु प्रडाक्सननि जानानै नोंथांमोना बिथांनिसिम मा मोनसे मेसेज होनो सानो गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिबाय जोंहाथ' गोबां दुखुबो मोनदों माखासे गावनि सानस्लाब हायैयाव बेफोरबायदि मावनायखौ खोनानानै खारन जों आसा दंमोन जतिका बिनानावनिसिम सासे मोजां फावखुंग्रि जा एक्टिंफोरखौबो जा बुंनाय बेखौ मोजाङै खालामनो हायोमोन बिथाङा दा खारन जों दिनै लेंहरनाय हिसाबै जोंनि दोमायलु प्रडाक्सननिफ्राय जों फैनानै बिथांनि जा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों बेखौ जोङो आफा आनान गसाइनि सायाव आर'ज खालामो बिथाङाव जा टेलेन्ट दंमोन जोंनिसिम फोरमायलांदोंमोन जेब्ला जोंनि प्रडाक्सनाव बिथाङा एक्ट्रिस महरै जों लांदोंमोन जा टेलेन्ट जा फोरोंनाय बिथाङा थाबनो हायोमोन आरो गावबो जोंनिसिम फोरमायलांदों सासे इयुनाव मोनसे गोजौ लेभेलनि एक्ट्रिस जाहैगोनखौ जोंबो मिजिं खालामदोंमोन आरो गावआबो गोसो दंमोन बिनिखायनो जोंनि दोमायलु प्रडाक्सननिफ्राय जानानै बिथां जा जतिका बिनानाव बिथांनि आनान गसाइनिसिम जों रिकुवेस्ट खालामो बिथाङा मोजाङै मोजां सोरगोआव जायगा मोनथों बेखौनो आसा खालामो आरो बे समाव नोंथांमोननि जितु दोमैलु प्रडाक्सनाव मोनबेसे फिल्म बिथाङा रल लाखोमोन ओरैनोथ' जोंनि प्रडाक्सनाव मोननै लादोंमोन बियो मोनसेया सर्ट मुभिमोन जों बेखौ रिलिज खालामथ'नाय जायाखै खारन माने फिल्मा जोबहांसैमोन बे समावनो हरखाबै रुंसारि जानानै थाङो दा जोंनि माबायाव गिबियै एलबाम मोनसे बानायदोंमोन बिनि उनाव सर्ट मुभि आरो बानायबावनो दंबावोमोन एलबाम नाथाय हरखाबै बिदि जानायखाय जों लानो हायासै आरो जिहेतु जतिका बसुमतारिया सासे गामियाव थाग्रा सुबुं बिथांखौ दोमैलु प्रडाक्सनाव बिथाङा बोरै बाहागो मोनहैनाय आरो बिथांखौ नोंथांमोना बोरै लोगो मोननाय बिनि सायाव मा बुंगोन दाथ' आरो डिजिटेल जुग नङा होमबा फार्स्ट टाइम दाख्लै साननैसो सिगां जोंहा लाइकि टिकटक एभेलेबेलमोन बे लाइकि टिकटकनिफ्रायनो बिनि एक्टिंखौ नुनानै आङो फसायदोंमोन आरो ओमफ्राय एक्ट्रिसनि थाखाय फेसबुकआव जों फ्रेन्ड दंमोन फेसबुकआव नाम्बार बिहरलायनानै बिदि लांनाय जादों आरो आंनि एलबामाव बेजों मोनबेसेसो रल मोनबेसेसो एलबाम बा मोनबेसे सर्ट मुभि बानायफेरखो फार्स्ट अफ अल आंनि एलबामावनो बेजों फार्स्ट रल खालामनो मोननाय जादों ओमफ्राय सेकेन्ड टाइम आङो एसे सर्ट मुभियाव एसे फादार बिनि रल लादोंमोन ओमफ्राय दिनै जोंहा दुखुनि खोथा दिनैसिम रिलिज जाहांनो गोनाङावनो दिनै जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा गोमालांबाय रुंसारि जालांबाय दा जोंना फिल्मा ओंखारफुङाखै थेवबो जोङो थांखि लादों आद्रा सावथुनखौ जों दिहुनथारनो होननानै दिनै बे समाव बिथांनि जिहेतु थाब हरखाब रुंसारि जानायाव नोंथांमोननि जोबोद गोबां खहा जाबाय आरो बिनि गेजेराव बिथांनि जिहेतु सोलिनाय फाव फेसन रोंगौथिया माबायदिमोन बिथाङाथ' एक्सपार्टमोन बारा फोरोंनांगौ गोनांथियानो गैयामोन एक्टिङाव एक्सपार्टखामोन माने
आरो बे समाव जिहेतु बिथाङा नोंथांमोननिफ्राय हरखाबै रुंसारि जालांबाय दा रुंसारि जानायनि दोमिलु प्रडाक्सननि साननाय बायदिब्ला बिथाङा हरखाबै रुंसारि जानायनि माबाफोर जाहोन दङ नामा? निस्सय जाहोना दङ जानो हागौ खारन जाहोन गैयालासे बिथाङाबो बिदि जानाय नङामोन नाथाय जों जाहोनखौ दिनै हमनानै मोनाखै बिथाङा जोंनि गेजेराव रावनिबो सिगाङाव फोरमायलाङाखै जों दिनै जाहोनखौ नागिरना मोनाखै। आरो नोंथांमोननि जिहेतु दा शुटिं जाबाय थानाय समनिफ्राय नोंथांमोना बेजों बे जाथाय जायैनि सिगांनिफ्राय बेसेसो माने खाथि सोमोन्दो जेनेबा नोंथांमोना सावरायलायनायफोर जायाखैमोन नामा? जोंहाथ' जेब्ला शुटिं सोलिगासिनो दंमोन जों जोबोद क्ल'सआनोमोन जों गावनि बायदि गावनि बिदा बिनानाव बायदि गावनि फ्रेन्ड्सफोर बायदि जों बहुद क्ल'समोन अनलायोमोन जों जंखालायोमोन नाथाय साननैसो जोङो एसे गोबावानो जाबायमोन जों कमिउनिकेसना एसे खम जानानै दंमोन जोंहा बे समावनो बियो रुंसारि जालांबाय जोंथ' जेबो बिनि थैनायनि समाव जों जेबो रायलायलायनो मोनदिया आरो जेनेबा शेयार खालामलायनो मोनदियासै एसे गोबावानो जाबायमोन जोङो रायलायलायनो मोनै कमिउनिकेसन खालामनो मोनैया।